सिगां ब्रिटिशनि बारग'यैयाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलिखौ राजनितिक मावखुलि खालामदों होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा अभियोग लाबोदों। बे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबायदि बिबुंथि होनो लादों आरो बे थारैनो बे खोथाया सैथोमार नामा माबायदि? गिबियावनो आङो आथिखालाव बुहुमनाङै सोलिबाय थानाय जि महामारी कभिड-19 बा कर'ना भाइरास बेजों मुलुगनां सुबुङा जुजिगासिनो दङ। लोगोसे भारत आरो आसामाबो जुजिगासिनो दङ आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जोंनि जे मावफुं मेल बे मावफुं मेलाव सरकारखौ हेल्थ डिपार्टमेन्टखौ आरो लोगोसे जोंनि बर' माहारिनि गासैबो सुबुंखौ गामियाव बा टाउनाव बा जेराव थायो जोङो बिथांमोनखौ जाहाथे सांग्रांथि खालामनो हायो, बिथांमोनखौ मदद खालामनो हायो आरो गासैबो सांग्रांथि लानो गोनां हाबाफारि जेरै माने कम्पालसरि मास्क गाननांगौ, जोङो सेनिटाइज खालामनांगौ बा आखाइखौ साखोन सिखोनै जोङो सुनांगौ बा लाखिनांगौ आरो लोगोसे जि ससियेल डिस्टेन्सिंनि बाथ्रा बेखौ जोङो मेनटेन खालामनांगौ। बे गासैबो बिथिंखौ लानानै हाबाफारि मावनो थाखाय जोङो आसाम नाङै खमैबो 1500 कभिड-19 भलन्टियार जोङो तैयार खालामगोन बा अलरेडि जोङो बिनि थाखाय मोनसे टिम बानायनानै होदों। दा बिनि गेजेरजों जोंनि भलन्टियारफ्रा गामि ओनसोलाव थांनानै टाउन ओनसोलाव थांनानै जोंनि आइ आफा गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायगोन, बिथांमोनखौ सांग्रांथि हाबाफारि लानाय खामानिखौ मावगोन। लोगोसे बायजोनिफ्राय जायफोर सुबुंफ्रा दिनै फैबाय माइग्रेटेड लेबार बा हम कामिं स्टुडेन्ट बिजनेसमेन बिथांमोना दिनै क्वारेन्टाइन सेन्टाराव दङ, कमिउनिटि हम क्वारेन्टाइन, इन्सटिटिउसनेल डिस्ट्रिक्ट वाइज क्वारेन्टाइनाव बिथांमोनखौबो जाहाथे सांग्रांथि हाबाफारि लानायनि गेजेरजों जाहाथे रैखाथि गोनां बिथांमोननि जिउआबो रैखाथि मोनो आरो न'खरनि गामिनि साफ्रोमबो सुबुंनि जिउआ रैखाथि मोनो बेखौ लानानै जोङो हाबाफारि मावगासिनो दङ। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गाहाय मावखुलि बड'फा हाउस बेखौ लानानै माखासे राजखान्थि बेक्तिफ्रा दिनै आसि दिन्थिनानै बिथांमोना मेडियायाव बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बुब्लियाव जोङो स्पस्तयै बुंनो नागिरो जे सोरबा जुदि राजनितिक बेक्तिया गावनि इन्डिभिजुवेल बेनिफिटनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफाद, फरायसा आफाद आरो बे हारिनि आफादनि सायाव जुदि आसि दिन्थिनानै बाथ्रा बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनानै जों लानो हाया। बड'फा हाउसआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोथार आफाद, पबित्र संगठन आरो बे हारिनि आफाद, हारिनि सम्पति आरो हारिनिनो मोनसे मेंनाय गैयै, जिरायनाय गैयै मोनसे आफाद, जाय आफादानोखि बर' हारि थांनाय थैनाय, बर' हारिनि थामोन्थानि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय बा जोंनि राजखान्थियारि मोन्थाय, सोलोंथायारि, सामाजिक गासिबो बिथिंनि जि अधिकार मोननो थाखाय भारत सरकारजों आसाम सरकारजों जुजिबोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम दिनै 50 बोसोरनिबो बारा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बैसो। दा बेबायदि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियारि जि मोन्थायखौ लानानै पलिटिकेल डिमान्डखौ लानानै जोङो सोमावसारबोदों आरो बे दिनैनि बाथ्रा नङा आरो बिनि जारिमिन, बिनि लिगेसियानो बिनि गोथां मोनसे डाटा बा गोथां मोनसे दस्तावेज आरो बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै बा बानेस्वर बसुमतारी बा कनकेश्वर नार्जारीनिफ्राय लानानै दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बड'फा हाउसआनो जा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला बा दख'रा आफादानो जा बर' हारिनि थांनाय थैनाय, बर' हारिनि रैखाथि, बर' हारिनि गासैबो बिथिंनि रैखाथि बा सांग्रांथि बा जौगानायनि थाखाय जों हाबा मावबोदों। दा बेखायनो बे आफादाव जायफोरा हाबा मावदों निस्वार्थ भाबै भलुन्टारिलि हारिनि थाखाय गावनि समखौ होनानै हारि जौगानायनि थाखाय हाबा मावदों। दा बेखायनो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि जानाय, राजखान्थियाव बाहायनाय बे खुनु दिनैनि बे माने सोंथि सोरबा जुदि सोङोब्लाबो जोङो बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया। मानो होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हारिनि थाखाय, हारिनि मोन्थायनि थाखाय, अधिकारनि थाखायसो बे सम आरो थासारिखौ नायनानै जोङो बे राजखान्थिखौ जोङो दैदेनबोदों, राजखान्थिखौ जों कन्ट्रल खालामदों, राजखान्थिखौ जों डाइरेक्सन होबोदों आरो हारि थांना थानायनि थाखाय हारिनि भबिसतखौ नायनानै जोङो राजखान्थिखौ जोङो
गेजेर गेजेर जोङो सामलायबोदों आरो बिनि जि गोथां उदाहरन बे जाबाय 91आव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादानो थोंजों इलेक्सनाव बाहागो लादों 2001आव जोङो बाहागो लादों आरो फैबाय थानाय समावबो हारिनि जौगानायनि थाखाय हारिया माने गासैबो बिथिङाव गावनि अधिकारखौ मोनफुंनांगौनि थाखाय बा बिटिआर सुक्तिखौ रोखायै माने लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो क्लजआ जाहाथे मोगथाङाव जाफुंसारो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सिगनेटरि अर्गेनाइजेसन दा बेबायदि माखासे बिथिंखौ लानानैसो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव बा फैबाय थानाय समाव हारिनि सार्थखौ नायनानै जातीय सार्थखौ नायनानै जातीयताबादि माखासे जि सार्थखौ नायनानैसो जोङो राजखान्थियाव जोङो आखाइ होबोदों दा बेखायनो सोरबाया जोंखौ बुङोब्ला बेयो गावनि माने भबिष्यतखौ बा गावनि इयुनखौ बिथाङा नायनानै बे बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां बा थांनाय हिस्ट्रिफोरखौ बिथाङा मोजाङै स्टाडि खालामनानै नायनाया मोजां दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो स्पष्ट होनो सानो जे जोंनि कुनु मावखुलि बा कुनु आफादा कुनु मोनसे राजनितिक हान्जानि जों सिङाव नङा कुनु राजनितिक हान्जाजों जों मालाबाबो दैदेनजाया गोदोबो दैदेनजायाखै उनावबो दैदेनजानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादा जेला जोङो प्रयजन होननानै सानो जेला गोनां नायनानै जों सानो जोङो राजखान्थिखौ हारिनि सार्थ हारि जौगानायनि थाखाय जुदि जोङो बाहायनांगौ बा दैदेननांगौ बा बेयाव जोङो खामानि मावनांगौ होननानै सानो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधाननि आधाराव थानाय जि दफा दङ बे दफानि आधारावनो जों खामानि मावबोदों दा बेखायनो बेबायदि जानला मानला बाथ्रा बुंनाय जोंनि सायाव सोरबाया आसि दिन्थिनाय सोरबा राजनितिक बेक्तिया जोंखौ माने कुइसन खालामनाय बेफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो ओरैनो जोङो जिरायनानै थानाय नङा आरो बेखौ लानानै जोंहा खर' सानांगौबो गैया राजनितिक बेक्तिफ्रा जेब्लाबो गावनि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङो आरो गावनि लाब लकसानखौ नायनानै बिथांमोना जातीय संगठनफोरखौ टारगेट खालामो नाथाय दिनै बिश्वआवनो बा नोङो भारताव बा आसामाव जों जुदि नायो जायफोर गोरों समाज जायफोर जौगानाय हारि बिथांमोना माहारियारि आफाद बा जातीय आफाद बा फरायसा आफादनि सायाव मालाबाबो राजखान्थि बेक्तिफ्रा थोंजोङै आसि दिन्थिनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै दा बेखायनो बिथांमोना जुदि मोजां मावदोंब्ला रायजो राजाया गनायगोन बिथांमोना गाज्रि मावदोंब्ला रायजो राजाया बिथांमोनखौ जोगारगोन आरो गोलाव सम सरकार सालायनायनि उनाव दिनैहाय रायजो राजानि बिसास बा आस्थाया गैया जानायखाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै लादों आरो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरो जे दिनैहाय बड'फा हाउसआव जिरायनानै बे जोंनि मोनसे पबित्र बे गोथार अफिसाव जिरायनानै बा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै दिनैसिम बर' हारि जौगानायनि थाखाय जायफोर परिकल्पना प्लेन एन्ड पलिसिखौ खालामबोदों बिनि मोगथां दिनै रिजाल्टआनो जाबाय बर' हारि जौगानायनि दिनैनि बे समनि जौगानायनि फिथाइ आरो बेबायदि हाबाफारिखौ दिनै भारतनि पार्लियामेन्टआव आसामनि एसेम्ब्लियाव दिनै आसामनि एसेम्ब्लियाव असमिया हारिफ्रा बा असमिया इन्टेलेक्सुवेलफ्रा आसाम एसेम्ब्लियाव फैनानै असमिया एमएलए मन्थ्रिफ्रा दिनै असमिया हारि जौगानायनि थाखाय बा गुबुन गुबुन हारिनि मन्थ्रि एमएलएफ्रा गावबा गाव हारि जौगानायनि थाखाय दिनै हाबाफारि रनसायनानै दाबि दैखांनानै दिनै बिथांमोननि दाबिखौ जाफुंसार खालामनायाव बिसोरो जेब्लाबो मुखुब थाबोदों आरो दिनैहाय बेराफारसे जों जुदि नायो जे बिटिसिनि बे काउन्सिलाव एसेम्ब्लियाव थांनाय 17 बोसोराव जायफोरा सरकार सालायबाय बिथांमोननि सरकार सालायनायनि समाव बोसोराव खेबनै जि माने काउन्सिल एसेम्ब्लि जिरायो मालाबा 2 मिनिटनि थाखाय मालाबा 1 घन्टानि थाखाय मालाबा 2 घन्टानि थाखाय जोङो काउन्सिल एसेम्ब्लि जिरायनाय नुबोदों आरो बेयाव कुनु मोनसे सुस्थ' बाताबरणनि गेजेरजों डिबेट डिसकासन जानायखौ जों नुबोआखै कुनु कुइसननि एन्सार बेयाव होनायखौ जों नुबोआखै आरो जायनि थाखाय जोङो साननो हायो जे बे काउन्सिल एसेम्ब्लियाव बर' हारि जौगानायनि थाखाय बर' हारि थांना थानायनि थाखाय बा बड'लेण्ड ओनसोलाव जौगानायनि हाबाफारि लानांगौनि थाखाय जाय बाथ्राफ्रा सावरायजानांगौमोन डिबेटआव फैनांगौमोन बे बाथ्राफोरखौ जोङो नुबोआखै।